खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। दुरान्ड कापनि नैथि सेमिफाइनालाव महन बागान एफसीआ पेनाल्टिनि गेजेरजों नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीखौ फेजेनना फाइनालाव सौहैनो हाबाय। मख'जाथावदि जोबथारनायाव महन बागान एफसीआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीखौ मैया पेनाल्टियाव फेजेननानै बे बोसोरनि 135थि दुरान्ड कापनि फाइनालाव गेलेनो खाबु मोनबाय। सोर जागोन बे खेबनि दुरान्ड कापनि चेम्पियनशिपआ? बावैसो साननि उनावनो महन बागान एससी आरो इस्ट बेंगलनि गेजेराव बादायलायगोन, जेराव फैगौ 23 आगस्ट खालारनि 5 रिंगायाव विवेकानन्द स्टेडियाम कलकातायाव थानायाव गेलेनाया जागोन, जेराव बे खेबनि 135थि दुरान्ड कापनि चेम्पियना सोर जागोन? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मैया गेदेमा रन्जन दैमारिया गोबाव समनि उनाव जेलनिफ्राय न'फारसे फैनो खाबु मोनदों। 4:30 रिंगायाव गावनि आंगो न' अदालगुरियाव थानाय गावनि न'आव 30 साननि थाखाय सफैबाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया। बिथांखौ जेलनिफ्राय लानानै फैयो बिथां गेदेमानिनो आंगो बिनानावा। आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव थारैनो बर' हारिनि गेजेराव उदां अख्राङाव थाबैनो फैनो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबावबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां। मोनसे समनि उपेन्द्रनाथ ब्रह्म समनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफाद दाजेननायनि नेहाथारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु गाहाय नेहाथारि रोमै बिथांनि आंगो बिसि सुमित्रा बसुमतारी बिथाङा हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै अरुणाचलनि ट्रिम्स हस्पिटालाव फाहामथाय होदोंमोनब्लाबो रुंसारि जानानै थाङो। बिथां रोमै बसुमतारीया सेंग्रा समनिफ्रायनो हारि अनफावरि सुबुंमोन। बैफोरबायदि खामानि मावनायाव गावनि अनजालि बिसिनिबो आखाइ दंमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा हरखाबै रुंसारि जायो। 1984 मायथाइयाव सिख बेरेखा दाङाबाजियाव 5 सिखखौ बुथारनायनि दायाव दिल्ली गोजौ बिजिरसालिया जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनायनि साजा होनायनि उनाव तिहार जेलाव थाबोनांनाय कंग्रेसनि बारग' एमपि सज्जल कुमारआ 80 बोसोर बैसोआव मैया थैयो। तिहार जेलनिफ्राय सफदरजंग हस्पिटालाव लांदोंमोन सज्जन कुमारखौ। उनाव फाहामगिरिया थैबाय होनना फोसावो। सज्जन कुमारआ खेबथाम लकसभानि एमपिबो जादोंमोन। बिजिरसालिया सिख बुथारनायनि साजा होनायनि उनाव सज्जन कुमारआ 2018 मायथाइयाव कंग्रेस हान्जा नागारदोंमोन। आसामाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा मुसलमानफोरखौ आरोबाव एभिक्सन खालामगोननि इसारा मोननाय जादों। बावैसो सान सिगाङाव कामरुप जिल्लायाव एभिक्सन खालामखांनायनि उनाव आरोबाव आसामाव एभिक्सन खालामनो थियारि खालामदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। जों मिथिगौ, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव गोदान सोरखार दानाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ थामहिनबा दखल खालामनानै थानाय गासैखौबो एभिक्सन खालामनाय जागोन होनना खोथा बुंदोंमोन। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव बिटिसिआवबो एभिक्सन खालामगोन नामा? मख'जाथावदि बिटिसिआवबो गोबां सुबुंफोरा बर' जायगायाव एबा सिक्स सिडुल ओनसोलाव हा आवग्रिनानै दं। बर' एबा ट्राइबेलफोरनि अनगायै गासै माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ एभिक्सन खालामनांगौनि दाबिजों थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो बिटिसि सोरखार आरो बिटिसि हाग्रा बिफानखौ खावलायबोबाय थादों, आर'जलाइ गथायबोदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि बोदो क्रिएटर नार्जारिया आरो जुदि बिटिसिआवबो एभिक्सन खालामनाय जायोब्ला बर' एबा ट्राइबेलफोराबो होखारजागोन नामा? जेराव सिक्स सिडुल ओनसोलाव थानाय माखासे माइनरिटि सुबुंफोरखौ एभिक्सन खालामनाय जायोब्ला बर' एबा ट्राइबेल सुबुंफोराबो गोहोम गोग्लैगोन नामा? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय रायमना नेशनेल पार्कआव सासे आयेन बेरेखा सिखारिखौ हमनो हादों। गंनै सिलाइ आरो गोबां मुवा बेसादफोर बोखांनो हादों। आयेन बेरेखा सिखारिखौ गसाइगाव हाग्रा गामिनि मण्डल मुर्मु होनना सिनायथिनाय जादों। रायमना नेशनेल पार्कनि 9 नं गेटनिफ्राय हमनो हायो सिखारिखौ। बियो हाग्रा ओनसोलाव हाग्रानि जिब जुनारफोरखौ बुथारनो थाखाय नाजाबोबाय थादोंमोन होनना मिथिहोदों। ज्यतिष बर'आ निमाहा बिबाय। थांनाय माखासे साननि सिगां सनितपुर जिल्ला हग्राजुलि हालामनि सनाजुलि गामिनि ज्यतिष बर'आ सनितपुर जिल्लायाव जोनोम मोननाय गोसोआ बोराया सावथुनखौ गावनि इउटुब चेनेलाव हगारनानै लादोंमोन। बेनिखायनो सावथुननि बिगोमाया सतीश बसुमतारीखौ भिडिअ'खौ दानफिनो खावलायनाय बादिनो सतीशा बसुमतारीया भिडिअ'खौ दानफिनो, बेजों लोगोसे सावथुन बिगुमानिसिम निमाहा बियो।
बर' समाजाव आथिखालाव फिसाय गोनांखा बिसि गोमानाय एबा खारनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो धेमाजि जिल्ला सिमेन्सापुरि 3 नं जयपुर गामिनि राजिब बसुमतारीनि आंगो बिसि रैसुमै बसुमतारीया फिसाय राजिब बसुमतारीखौ बेंकनिफ्राय लन लाहोनानै 54,000 रां लाना खारबाय होनना बिसिनि सायाव अजद। रावबो गैयै खाबुखौ लानानै न'निफ्राय 7 आगस्ट खालि खारखोमालांदों होनना फोरमायो आरो दिनैसिमबो न'आव फैफिनाखै 12 सान जाबाय होनना फोरमायथियो। राजिब बसुमतारीया गथ' हिनजावसा सानैनि मोखांखौ नायनानै न'आव फैफिननो खावलायदों। रैसुमै बसुमतारीखौ फिसाय राजिब बसुमतारीया आरो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 8011568913 नङाब्ला 8099118779 जानबुं नम्बराव खौरां हरनायजों लोगोसे हमनानै दोननो खावलायहरदों। फिसाया बिटिसि एबा आसामनि सासे लाइमोन अनजिमा बिगियानगिरि, स्टेटिस्टिशियान आरो बिजिरसंगिरि प्रिसिला ब्रह्मआ सोलोंथायारि बोसोर 2026 आरो 2027 नि थाखाय इन्टारनेशनेल इनस्टिट्युट फर पपुलेशन साइन्स थामहिनबा IIPS मुम्बाइआव सुबुं अनजिमा बिजिरसंनाय पपुलेशन स्टाडिजआव PhD नि थाखाय सायख'जादोंमोन। प्रिसिला ब्रह्मआ क'क्राझारनि मैदेर खर' हाथिमाटा वार्ड नम्बर 8 नि ज्योति ब्रह्म आरो संगीता ब्रह्मनि देरसिन फिसाजो। प्रिसिलाया कटन मुलुगसोलोंसालिनिफ्राय स्टेटिस्टिशियान गावनि ग्रेजुएशनखौ फोजोबदोंमोन आरो पन्डिचेरी मुलुगसोलोंसालियाव स्टेटिस्टिक्सआव पोस्ट ग्रेजुएट फरायदोंमोन। बिथाङा 2025 मायथाइयाव सुबुं अनजिमा बिजिरसंनाय पपुलेशन स्टाडिजआव UGC नेटखौ उथ्रिसारदोंमोन। 2025 आरो 2026 सोलोंथायारि बोसोरनि समाव बिथाङा सिक्किम मुलुगसोलोंसालियाव ब्राइजिं द डिभाइड आन्डारस्टेन्डिं जेन्डार डिसपारिटी इन स्टेम केरियार्स इन इन्डिया मुंनि आयदायाव ISSR जों मदद होजानाय मोनसे बिजिरसं बिथांखिनि सिङाव सासे बिजिरसं हेफाजाबगिरि महरै खामानि मावदोंमोन। IIPS आव डक्टरेट हाबाफारिनि थाखाय बिथांनि सायख'जानाया बिथांनि सोलोंथायारि आरो बिजिरसंनाय जिउ राहायाव मोनसे मख'जाथाव आगान। गुबैयै सुबुं अनजिमा बिजिरसंनाय पपुलेशन स्टाडिजनि बिथिङाव बिथांनि जाफुंसारनाया बिथांनि नखर ओनसोलारि हारिफोरनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। बिथांनि सोलोंथायारि दावबायनाया गोजौ सोलोंथाय आरो बिजिरसंनायखौ लानो लुबैग्रा लाइमोन फरायसाफोरनि थाखाय मोनसे थुलुंगानाय महरै खामानि मावो। बांलादेशनि एसिस्टेन्ट हाइ कमिशनारआ रायमना माहारियारि पार्क दावबायफैदों। भारत आरो बांलादेशनि सोमोन्दोखौ गोरा खालामनायनि मोनसे जुथाइ बिथिं महरै बांलादेशनि एसिस्टेन्ट हाइ कमिशनार आरो गुवाहाटी मिशननि बिबानगिरि HE जिक्रुल हासान पाहारआ मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कआव दावबायफैदों। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीजों जानाय गोजौ थाखोनि जथुम आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि मोनसे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि उनावनो बांलादेशनि एसिस्टेन्ट हाइ कमिशनारआ रायमना माहारियारि पार्कआव नायदिंफैयो। बे दावबायनाय हाबाफारिनि गेजेरजों भारत आरो बांलादेशनि गेजेराव गोथौ रांखान्थि दोरोङारि सोमोन्दो दाफुंनो हागोन आरो रायमना माहारियारि पार्कआव गोबां जिब-जुनार दंफां-लाइफां बिफारफोरखौ संरैखाथि होनायनि थाखाय आसाम सोरखार आरो BTC सोरखारखौ साबायखर जासियो। बांलादेशनि एसिस्टेन्ट हाइ कमिशनार HE जिक्रुल हासान पाहार बिथाङा दिल्ली बिरखं गाथोनाव 68.53 लाख रां बोखांनो हादों। दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव थानाय रेन्डम एक्स BIS फेसिलिटियाव थिसनजानाय CISF नि जवानफोरा सानै दावबायारिनिफ्राय 68.53 लाख बोखांनो हादों। CISF नि बायदिब्ला जवानफोरा गिबियाव सासे दावबायारिखौ सन्देह गोनां आखुनि सायाव बिथा खालामनानै गुवारै नायबिजिरनो थाखाय सिनायथिदोंमोन। बेनि उनाव CCTV नायबिजिरनायाव बिथांजों लोगोसे थानाय गुबुन सासे दावबायारिखौबो आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय सिनायथिनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानै दावबायारिया गुवाहाटीसिम थांगासिनो दंमोन। बिसोरनि बेगखौ मोजाङै नागिरनाय समाव CISF नि मावथिफोरा सानैबो दावबायारिनिफ्राय गासै 68,53,500 रां बोखांनो मोनो। दावबायारिफोरजों लोगोसे बोखांनो हानाय नोगोद रां, बेगेज आरो बेजों लोगोसे सोमोन्दो गोनां दावबायनाय फोरमानलाइफोरखौबो उनाव आरोबाव गोनांथि जानाय खामानिनि थाखाय इनकाम टेक्स बिबानगिरिनो गथायना होजोबो। उपेन्द्र नाथ ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव क'क्राझार नोगोरनि बड'फा चिल्ड्रेन पार्कआव 2011 मायथाइयाव 8थि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था मोननो हानाय सोरगोआरि निकेतु इरालुखौ बिबारजों मान बावनाय हाबाफारि बानजायदों।
हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे आसामनि बारग' मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो ट्रास्टनि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों। रायजो राजा नोंथांमोन, बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ दासिमबो रन्जन दैमारिया जेलावनो दं, जेराव मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दङ। सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसेनो माखासे बारग' NDFB केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026नि गेजेराव सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि तारिखआ फिन फोसावजायाखै, जेराव बिथांनि हियारिंनि तारिखखौ माब्ला फोसावगोन बेखौ नेनानै दं। उकिलफोरनि सम मोननाय आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय बिथांनि हियारिंआ दोनथ'जागासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDFBफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बिथांनि बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै एबा उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै गारां दिखांनायखौ नुनो मोनाखै। नाथाय थांनाय बावैसो सान सिगाङाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि बिथांनि उदां अख्राङाव लाबोनो हायैनि थाखाय बिथाङा फिननाय होदोंमोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन NDFBनि गाहाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय BTCनि आवथायाव ल' एन्ड अर्डार गैया, रन्जन दैमारिनि जेबो तत्त्व गैया BTCआव, बेबादि बुंदोंमोन BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। हाग्रामानि सोंथिनि फिननाय होनायाव बारग' NDFBफोरा मा फिनजाथाय होगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा BTR गोरोबथानि गेजेरजों NDFBफोरनि जेंना बारग' NDFBफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन, नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' NDFBफोराल' उदां अख्राङाव फैबाय। NDFBफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबसु, NDFB, UBPO, आसाम सोरखार, भारत सोरखार जथायै BTR एकर्डआ जानानै थांदोंमोन, जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन। बेनि गेजेरावनो बारग' NDFBफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाया आद्रा जानानै थायो। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जाय दैदेनगिरिया, जाय गेदेमा बिथाङा BTR एकर्डनि सागानगिरि, दिनैनि समाव रावबो बेबादि एकर्डनि सागानगिरि जानानै जेलाव थानांबाय थानाय रावखौबो नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन फिन आरोबाव गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? थांनाय बावैसो सान सिगाङाव थामहिनबा 13 आगस्ट खालाराव BTR गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंलांनाय आयदाफोरखौ बिथा खालामनानै भारतनि मानगोनां इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर हम एफेयार्सनि नित्यानन्द रायनि मासि लानानै दैदेननायाव गोदान दिल्लीनि बिथांनि मावख'नि न'आव मोनसे गोनांथार सावरायनायबो जानानै थांदोंमोन, जाय सावरायनायाव NDFBनि सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय बख'नायनि बागैबो सावरायदोंमोन। जाय सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि खोरोमदाव औवारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि थामहिनबा UBPOनिफ्राय आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, बारग' NDFB वेलफेयार एस'सिएशननिफ्राय रुजुग्रा मोसाहारि, दानसोरां नार्जारी, N अखाहादै बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। सावरायनायाव रायजो सभानि मानगोनां MP आरो BTRनि सागानगिरि आरो BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', MP जयन्त बसुमतारी, एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर', BTRनि सागानगिरि आरो बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, BTRनि सागानगिरि आरो बारग' मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीयाबो बाहागो लाबावनायजों लोगोसे सा सानजा भारतनि हम एफेयार्सनि जइन्ट सेक्रेटारि निरज कुमार बंसद IAS बिथाङाबो बाहागो लादोंमोन।
गाहायै बे सावरायनायाव माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जायो, जेराव बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थि समाव सिमाजों लोगोसे आबुङै मावफुंनाय, बिटिआरनि सिमाखौ बांहोनाय आरो 634 थालांनाय बर' गामिफोरखौ थाबैनो बिटिआरआव सोसननाय, जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ आयेनारि रेहाय होनाय आरो फिन थांना थानायनि राहा होनाय, बिटिआर गोरोबथा 2020खौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय मोनसे रोखा रडमेप गायसननो थाखाय मिरु सोरखार, आसाम सोरखार, एबसु, एनडिएफबि आरो इउबिपिखौ लानानै 3 खनायारि सावरायनाय, बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि गामि सोसननाय खामानिया समबादियै जानांगौ आरो थाबैनो बिसायख'थि खुंनानै गोहो होनांगौ। बे ओंथिगोनां सावरायनायाव नित्यानन्द बिथाङा बिटिआरआव थाबैनो गामिफोरखौ सोसननानै सिमाखौ बारायनायजों लोगोसे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंगोन होननानै खोथा होदोंमोन। नाथाय बेफोर जुदि थारैनो जाफुङोब्ला बारग' एनडिएफबिफोराबो जेलनिफ्राय उदां अख्राङाव जाहाथे थाबैनो उदां फैनो हायो बेखौ आसा खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउब एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।